राजस्थाननि जयपुराव थाद'नाय गैयै अखा हानायजों दैबाना जानायजों गोबां खहा आरो थानो जानो थाखाय हालाय-हाफाय जानानै दं। राजस्थाननि मोनथाम जिल्ला फारियै जयपुर, भिलवाड़ा आरो चित्तौड़गढ़ जिल्लायाव थांनाय माखासे साननिफ्रायनो गोब्राबथारै अखा हागासिनो दं आरो गोब्राबथारै अखा हाबाय थानायजों हालाय-हाफाय। बेबायदिनो जयपुर जिल्लानि मोनसे ससियेल मिडियायाव गोख्रैनो भाइरेल जानाय भिडिअ नुनो मोन्दों जे दैबाना जायोब्ला गोबां जायगायाव मोसौ-मोसा न'-बां दै दाहारजों गोजावलांफानाय नुनो मोनो। नाथाय बे भाइरेल जानाय भिडिअआ एसे आलादा, जेराव दैबानानि दैनि दाहारा लामायाव थानाय गारि मटरखौ आरो मानसिखौ गिख्रंथावै बुखारलांनायखौ नुनो मोन्दों। मा एसेबां खहा गोनां आरो गिख्रंथाव जाथाय सोमजिदों नोंथांमोना भिडिअआव नायना हमदांनो हादों जानांगौ। मैं क्या बोलूं उसको मैं क्या बोलूं उसको मैं क्या बोलूं उसको मैं क्या बोलूं उसको पानी में लगा। अरे भाई साहब ठीक तो वो देखो उसके लग गई पैर गया। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पॉइंट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन-गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पॉइन्टआव नोंथांमोना एसएससी, बैंक पीओ, बैंक क्लार्क, बैंक एसओ, यूपीएससी, एफएससी, डिफेंस, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएओ, एडीओ असिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पॉइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससी जीडीनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020263133 9101 536360 70020263133 9101536360